साबसातिनि सिनि बुबरा मुंसा खालायनायानो 1932 प्राइमारी स्कूल खुलुमनायनि बागै बसरा खारगा खुलुमगा प्राइमारी स्कूल आबो रायजा गैया जेबो माबो बाबोथाना आनि प्राइमारी स्कूल खुलुमनाबो रबरिया बर' सास्ति मोननाय प्राइमारी स्कूल बर' परिचय साइटा खुलुमगा ताबनि उमाकान्तनि कौसानि तुलसी बदिनि कौसानि विजय कुमार स्कूलनि कौसानि बयस बुद्धनि कौसानि साबो खायलां आबोकि राजनीतिक नेता फायो भिडियोनि तलाव नरं नुगो याग्रा फाइसिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय आबोनो क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइखलाय नुजागानो नुजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन साइसेका नुगाना आबोनि बगै बेलाखनो हामबाय नायतंदि 1908 बिसिनी इंरेजी बिसिनी 19 अगस्त दिनी महाराजा बीर बिक्रम ईश्वर मानिक बाहादुर आचार्य फियाबा बिनी बाबू थैजा दुखरो 1923 इंरेजी बिसियो 1923 इंरेजी बिसियो बिनी बाबू वीरेंद्र किशोर मानिक बाहादुर थैजाका वीरेंद्र किशोर मानिक थैब्रो बिनी उमर बेबागै सिबा 15 years 15 বছর से बिनी बयस महाराजा बीर बिक्रमनि बयस आपुर 15 বছর बो तेराई मानि बागै पियासों नबो थियो खरकसा पुबाग्रा थैयै थांगांगाय बिनी बोसारा बनो बिनी बुफानि आखु खायो এবং অধিকারী বন উত্তরাধিকারী বন जों आबो हिया ब उमर कम माबाय बांलाबाय थानानै नाबालक माबाय आफुर बन डाइरेक्ट शासन क्षमता याफारियावै कायसा शासन परिषद होनी थागा आ शासन परिषदनि दायित्व स्थापन रखा राजवंशनि न ओरै फेमिलिनि बड़ नवदीप चंद्र ठाकुर ताई ब्रजेंद्र किशोर न आ दायित्व रही शासन परिषद हनै कैसा काउंसिल खावै चालुबै थाइगा जेफोरनि उमर 1927 फाइसक थायो आफुरो ब्रिटिशनि बांलानि गवर्नर जनरल बोले साहेब हनै बन राज्य बिसायगै सिंहासन आशुक रखा साबनि सिंहासन आशुक रखा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर बुबुरो 1927 आफुरो सिमिब आसुखा बवान सुखा आनि बोसार नो आं ताबो बुनि हानि हाय सोलोंनांगौ गोरों फ्लाइटि थानायखाय आं ताबो कर्म फोरोंबावनो लानाय आबोनो वांसुगैबो अ हानि बुबग्रा आंमानि याबोलो अंमानि लगे लगेनो 1931 बपुला यूरोप कन्टिनेन्ट यूरोप महादेश थांगो तामनि बागै थां यूरोप महादेशनि बर'ग्रक यूरोप कन्टिनेन्टनि कान्ट्रिनि बर'ग्रक बाहाय खायनाय बरफ डेभलपमेन्टफ्रा आबोनो सिनानि बागै तै आबो तो बयसिनि हावा एप्लाइ खायनानि बागै ब 1931 ब पुला यूरोप ब टुर खायो बिनि लगी साबथां राना बोजों संरक्षण हताबो जे बयस बोजों नस्कर हमै दंमोनि आबर राना बोजों दङ ताइतामो नेपाल आबार दङ आबाके बिनि लगी थाङै ब आयनि फाइका हमकेनो आनि हानि बोसारङा परा लेखा गोरों फायनो नांनाय 1932 प्राइमारी स्कूल खुलुमनायनि बागै बसरा खारगा खुलुमगा प्राइमारी स्कूल आबो रायजा गैया जेबो माबो बाबोथाना आनि प्राइमारी स्कूल खुलुमनाबो रबरिया बर' सास्ति मोननाय जेबो माबो बा आनि प्राइमारी स्कूल खुलुमनाबो बिनि बोसारङाय बर' प्राइज मोननाय आबाहागे बसरा खायरेखा आबाहागे सिनि बबाग्रा बिनि बोसारङाव गोरों खायनायनि बागै हायं थाका बयबाय
मिलुई टङै थांमानाया आबाहाय दुइ साना बागै बर साथारगा साबो साथेनि सिनि बबरागा मुंसा खायलायनायानो आं बर'नो सानानैबो दङ किसा पलिटिक्स नि ग्रामर सिबि बखरनो युथ प्रायावो गुबुन पलिटिक्स किसा बय पलिटि निनि ओ परमुक्ति परिषदे सुजा कोई सिबि परीक्षा नङै थांला निनि ओ बखर देबसिमाने बय सिबि परीक्षा नङै थांला निनि कांग्रेस नि कखना सादि देशा पार्टी नि कखना सादि आसल जे लाजु मानो किसा परि नादि दखानाव सिनि बाहायग्रा सिनि बराराव जों बिनि बोसारनो मोथानानै गोबां मा ब साख खालाका आबो सिबिया रोंनानै लगे लगे ब निने बेंकनि व्यवस्था खालामगा 1932 स्टेट बैंक ऑफ इंडिया खुलकाबले स्टेट बैंक ऑफ इंडिया त्रिपुरा हावो 1932 नो खुलकाका आज जराबो पूरा परिषद एलाकाबो ना प्राइमरी स्कूल पूरा परिषद एलाका साइटा खुलका ताबनि उमा गांधीनि कौसादी तुलसी बदिनि कौसादी विजय कुमार स्कूलनि कौसादी बय गुदुनि कौसादी साबो फायलां अब की राजनीतिक नेता फायो बुसक रातिमा सिंसाखौ नोंथांनि अजराय चिरायनो सिगां तामस खानानै नाय बरमन खबबै पलिटिक्स खायनानै आजरा पागिना पाइथागा जों आबनि उपयुक्त जवाब नाय आबनि बागै जों थांजा खायथि खगनाय अ हासिनि हा जों लांना तांसाखौ हानि बागै कखनाय अ हानि बागै थिनाय अबथिनि दखानि स्लोगान नांनाय याखाय कमावै थांनानै मोजां फांगाय अ एखो तरासिजों राजानि लाइमोन माना सुगमाय मोजां कमानि दखाननि मोजां फांगाय जों जतनाव गाथुक तनाय आबो जोंनि गसि माना गसि दामान जों आबो गसि दामा माइ हमले नामानो सिरिं जों हमले हा आबो खाय खायबो एग्रीकल्चर डेवलपमेंटनि बागै एग्रीकल्चर कॉलेज खुलुंनाय वान बिनि बसाइटा प्रो बिनि प्लान थांनानै दङ एग्रीकल्चर कॉलेज खुलिनायनि बागै एफोरनि आपनि लगिकायनि जत जागा तै काहमान थांनायनि बागै जत जागा कारेन्ट मान थांनायनि बागै आबहाय प्लान खायबो राजा खाय दं ब जागा नंगौ कारेन्टनि बागै वान सुगियानै दं ब जागा नों एग्रीकल्चर डेभलप बागै वान सुगियानै दं ब जागा दं नों राजनीति नेता ब जागा दं कुइसन खायनि दाबो आबो सिबिया बताइदो 1936 हायनो हायो पेगे साताइग्राया पुइला 1931 बो जेफोर इउरोप बबो बिजे थांनाय थांगो बाबरो 21 ता बो सिपि आबा हायकेबो तुर खायफायो बेविसे बताइबो थांनानै बागै बो 1936 थांगो लास्ट बिनि 1939 थांगो आबा हायकेबो वाइ थाम खादारो बो थांगो आयनि खाय बो हायदफा बो आपनो तो जायगा बताओ खायजा बो जत धर्मनि बरगरनो आनि अखावत हइमानाय जत धर्मनि बरगरनो बरने मानि दजन पान खायमानानै वान सुगिनो बो जों जतनि बुद्ध मन्दिर साबो खायजा बुद्ध मन्दिर जारा बुद्धिस्ट बनि धर्म पान खायमानाय रतङै बुद्धिस्ट बरने धर्म पान खायमा बुद्ध मन्दिर तांगेगा साबो तांनो राजनीति नेता तांगेबो बसे बुखा करबाय बुद्ध धर्म खायनानै बो हारका ख्रिस्टान धर्म खायनानै ताबने जे मिशन तंगरनो ख्रिस्टान धर्म आबो जागा खानो रखनो खाजे रखाबले ख्रिस्टान धर्म खायनाबो अरत बनि राइट तंगि हा बुखा करखायथिनि बुबाग्रा आबो सिमियानो निनि गोबां हिन्दु रखाबले निनि आरो उमा महेश्वर फनायसारि निनि लक्ष्मी नारायण फनायसारि जगन्नाथ फनायसारि साबर खानो राजनीति नेता हा आबो सिमिया सिनि मस्जिद नि तब चितरंजन तो थांगे रे गेदुमिया नि ममैनाय गेदुमिया ना कि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बिनि फे बरो मुस्लिम बंशनि बरो धर्म बरमबि मुस्लिम धर्म बरमबि बरो धर्म चर्चा खायमाने गेदुमिया मस्जिद साबता राजनीति नेता तांगो सिनि महाराजा रेखाबले जत धर्मनि जत रिलिजियस नि बरो धर्म खापानि खाजानि नै नागा ताबो एयारपोर्ट आसाइदो पुरा सिंगार बिल दङनि सिंगार बिल फ्राय जेराव आगरतला एयारपोर्ट थनाम का सारो लगे ना मुइ खालायनानै अनेक थारगा ताबो गाबो बीर बिक्रम एयारपोर्ट महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट बा हायके मुंगला आबा हायके हानि बुसारनो
हानि बोसाराव सिमिया गुबुन हानि बोसाराव मावबाबो हामजागै जागार बानि आबुनि रेजाक तामांगा जतनखौ हानि बोसाराव बिनि कुमारा नांगौ हामजाक मानि रेजाक हामजने ओमफ्राय अबा हायके बिनि गियान बिनि हामजाकमु बिनि चुबामु बिनि आइडिय दूरदृष्टि अबर गोनांनि बागै बिनि आसायनाय सानो जों बिनि पालाय दङ हाने एरें एरें गनो जों सोलानाय थकदाबो बक्रकमखौ थकदाब नुगै आहाके पालाय माने बिनि गोबां मानसि खामानि बिनिफ्राय थिनि दफा नफिनानै गोबां मानसि आबो सिमिया 11,000 ड्रोन जागा पञ्चकिकुनि बागै खालामनाय दङ थांनो थांगांखाय जाबनो 1,950 वर्ग माइल जागा पञ्चकिकुनि बागै ओइ खालामनाय दङ फियाबा दुर्भाग्य सचिन सिंहनि आमनो 1962 हासिङाव तिनि आरि जाबनो सबायै हातार हानि फाइनालाव बागै बागै खायजा मोजां बैसाना मानियाखा आबो सिमिया ओ हामजे निनि 1950 सानि बखारबो नरक जतनैसो नुवा फालिबो हिन्दू मुस्लिम दांगांगुरो आ जागानि गोबांमा हिन्दू मुस्लिम खापर मैत्रिफोरा हावो आनो जागार बेनै गोबांमा न फुकरि माता यामानि याखाय ओ जागा फाइया महाराजा खेर जगै जागा करिनो जागा खाबले हा करिनो हा खाबले माता यानो samong खाबले आबो से महाराजा हामिया हायदा हा आबो से तामरेजा सेकांनिखौ आनिखौ पाइनि बखाय सेकांगो 11 तारिखो महाराजा बीर बिक्रम स्टेजखौ बख्रको गुली खायजा याक खातका आबोंखा खातार हानि फाइनाय बराव रखनो हामजागै माइसाना करियो माइसाना रखा जागा करिनो जागा रखा आ हामजाक माने रेजा नहतेमन बुसो सेल्फी संगनाय जे बरक जे दखा जागा करे हाक रि माता यामान ngeno माने बरक तिनि आनि जे बरक बरमा याता थांनाय बिनि सागावो स्टेचु अबर तिनि बखरबो गुली खाय याकबे आपनि जवाब जिलम तिब्रासा द फारनाय कथां दंखानाय अबतिनि समाय जतने समाय जानाय थांदि आपना नरनि थानि आनि कबमुं ताई अबाय खालायनायबो 1947 नि 17 मेयावबो अहाना याकारि थागा बत्तिमानि याबलो तिनि जोंजा 70 या पलिटिक्स खायद खालामना थांनो हानाय पलिटिक्स खायदामान गोमारो दफानि मुं गोमावै उपजाति जनजाति छन्द ट्राइबेल सारा दुनिया पाइका आइडेन्टिटी क्राइसिस कम्युनिकेशन क्राइसिस